दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव जोंना गिबि हाबाफारि हिसाबै दहाय आर'ज थांदों ओमफ्राय नैथि हाबाफारि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि प्रफिला बेरहोनाय बेवहाय जों गासै जिल्लानि थान्दैफोरा ज' जानानै जोङो जोंनि धोरोमनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो मोनसे आब्रुथिनि गेजेरजों बेरहोदों आरो बेवहाय माखासे खोथाखौ जों दुलाराय बाथौ गौथुमा जेखिनि हाबा मावलांदों बे हाबा मावलांनाय खोथाफोरखौ जों बेवहाय बुंनाय जाहैदों आरो आसा फारिदों इयुनफोराव जों बेखौ दिनै जेरै जों मोनसे परिबेसनि गेजेरजों जोंनि माबाखौ बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बेरहोदों आरो बिनि उनाव साबसिनखौ बेरहोनो हागोनखौ आसा बिराद माने लोगो फैनाय बेहाय बे खेबसेयाव माने एसे खम जादों नामा बाथौ सिबियारिनि थुबुर जानाय डेलिगेटफोरा बेवहाय डेलिगेटआ खम जायाखै थिगानो दङ माने गोजान मानसिफोरनि जिल्लाफोरा थाबनो सफैनो हायाखै बेवहाय रेजिस्ट्रेसन जानाया एसे माबा जाहैदों उसुबिदा जाहैदों बेनि थाखाय जों मैया गिबि सानडे मेलाव 1200नि 1200नि बारा मोननो हादों निश्चय आरो दिनै बांबावगोन आरो दायो डेलिगेटआ जिहेतु जाबावगोन बिदि सिबियारि रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन दा जोंना बेलासिनि 5:30 नैथि खेब माबा दङ थान्दै मेल दङ बे थान्दै मेलाव जों माखासे मोनसे हाबाफारि लाखादों जे हाबाफारि लाखिनायाव जोङो बाथौनि बर'नि जिखिनि कृष्टि खेराइ बे खेराइखौ जों माब्रै लांनो हायो बिनि सायाव सावरायनाय दङ आरो लोगोसे जोङो जोंनि जि माबा धोरोमनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिनि माखासे सावरायनो गोनां माबा लादों जों लादों बेनिफ्राय धोरोमनि जोङो सेमिनार बा सावरायमा खुंनायनि सोमोन्दै सावरायनाय जाहैगोन आरो जोङो मा बिथिङै लांनो हागोन बेखौ सावरायनाय जागोन लोगोसे दा बर्थमान अबस्थायाव जोंनि गेजेराव जिखिनि माबा दं मोनसे स्ट्राक्चार दङ जोंना दालायफोर दङ उइंसफोर दङ बिनि सायावबो जोङो धोरोमनि सायाव बोसोन होनो हानाय प्राइभेट काउन्सिल बा रिलिजियास काउन्सिलनि सिन्था खालामनाय जाहैदों आरो बे प्राइभेट काउन्सिला जुदि जोंनो मोजां रोखोमनि एडभाइस होनो हायोबा होमबा जोंनि जिखिनि माखासे अभाब दङ धोरोमनि बेलायाव आरो बिजाब दिहुननाय बेलायाव बेखौ हाहैगोन होननानै आसा खालामनो हायो